नोंथांमोननि गेजेराव सोर सोरा माने मेडिकेल कर्सआव बा मेडिकेल साइन्सआवहाय फरायनो गोसो दं आखाइ सोंनाय प्लिज रेज योर हैंड इट्स अ फ्यू नम्बर ओके एनीवे दिनैनि बे 65 एनुअल कन्फारेन्स बड' साहित्य सभाखौ खुंफुंनाय माने जाथाव आफादगिरि आरो नेहाथारि आरो दिनैनि बे बादायलु फरायसाफोरनि बादायलु आनजादफोरनि थाखाय थुलुंगाखांनाय सावरायमेल बेखौ दैदेननाय अनारेबल चेयारपारसन मिस्टार हेमन्त नार्जारी सार आरो बेखेवगिरि बे खौरांखौ बेखेवनाय मिस्टार सरन नार्जारी बिडिअ बर' बाजार ब्लक आरो फुंखा सुबुं महरै नुजाफैनाय डक्टर कमल कुमार ब्रह्म सार प्रिन्सिपाल बिनेश्वर ब्रह्म क'क्राझार बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज आरो नुजाफैनो हानाय डक्टर हिमालय बसुमतारी सार साइन्टिस्ट अफ डिफेन्स रिसार्च डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेसन बिथाङा हायद्राबादनिफ्राय फैदों आरो सारियावनो जिरायनाय मानगोनां आलासि नोंथांमोन आरो नुजाफैनो हानाय आंनि फरायसुला फरायसुलि आरो गार्जेन नोंथांमोन एक्सक्लुसिभलि समाया गोलाव जाबाय आरो बयबो हयतोबा एसे बरिंबो मोनबाय आं जिहेतु मेडिकेल प्रफेसन बेखायनो आं मेडिकेल प्रफेसननि सोमोन्दै एक्सक्लुसिभलि फंनैसो खोथाल' बुंगोन जे मेडिकेल साइन्सआव फरायनोबा गावखौ नों माबायदि प्रिपेयार खालामनांगौ फार्स्ट अफ अल डक्टर जानोबा माबायदि मा परीक्षा होनांगौ माबायदि प्रिपेरेसन खालामनांगौ बेनि एलिजिबिलिटि क्राइटेरिया मा आरो मा एग्जाम जायो बेनि सायाव आरो बेयाव हयतोबा साफ्रोमाबो माने मेडिकेल कर्स होनबा डक्टरखौल' बुजियो नंगौ ना मेडिकेल कर्स होनबा डक्टरखौल' बुजिनो हागौ खिन्थु एपार्ट फ्रम द डक्टर कर्स किसुमान जोंनावहाय पेरामेडिकेल कर्स थायो माने जेरैहाय सिम्पल एग्जाम्पल जेरैहाय नार्सिं कर्स थाबाय आरो पेरामेडिकेल साइन्स जेरैहाय थायो मा होनो बि फार्मासि डी फार्मासि लेबरेटरि टेक्निशियान बेनि उनावहाय फैगोन जेरै आइसिइउ टेक्निशियान कार्डिअलजि टेक्निशियान स' बेफोरो पेरामेडिकेल साइन्सआव गोलैयो बिएससि नार्सिं कर्सखौ नागारनानै जिखिनि कर्स थायो बेखौ पेरामेडिकेल कर्सआव खोख्लैयो आरो माने बे डिसिप्लिनाव थाङो खिन्थु बेफोराव फरायनो मोननायनि एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ फंनैसो बुंगोन नाउ कामिं टु दा स्टिक टु दा हाउ विल यु बिकाम ए डक्टर मेडिकेल सासे डक्टर जानोबा नों गावखौनो माबायदि प्रिपेयार जानांगोन बेखौ आं मोनसे बुंनि स्टार्ट खालामनायनि सिगां नोंसोरो सोरनावबा आइडिया दं नामा जे आसामाव दायो गंबेसे मेडिकेल कलेज जाखो आइडियाथ' थानाय नङा दिनैसिमावहाय आसामावहाय टटेल 18टा मेडिकेल कलेज जाबाय गाबोन बङाइगावनि मेडिकेल कलेजाबो बे बोसोरनिफ्राय जागायसिगोन स' एबार नैबे बोसोरनि सेप्तेम्बर मासावनो बेयावबो स्टुडेन्ट एडमिसन जासिगोन स' टटेल 18 मेडिकेल कलेजाव टटेल सिट केपासिटिया दायो दं 2000 गोदोनि समावहाय मोनथामल' मेडिकेल कलेज दंमोन जोंनि फरायनाय समाव बेयाव सिट केपासिटिया अनलि 350ल'मोन स' गोदोनि 350 दानि 2000 स' आरो फैबाय थानाय समाव आसाम गभर्नमेन्टआ प्रप'ज खालामदों 2030 सिमावहाय टटेल 26 to 30 मेडिकेल कलेज जागोन माने स' अब्ला बेयाव सिट केपासिटिया जागोन 3000 to 4000 स्टुडेन्ट एभ्रि इयार इनटेक जागोन स' फैबाय थानाय समा नोंसिनि थाखाय मोजां नङा सिट केपासिटिया बारायगासिनो दं आरो नोंसोरो थांखि लादोंबा डक्टर जानो थांखि लादोंबा फरायनो गोसो जादोंबा दानिफ्रायनो थिग खालामनो हायो जे बारायथबां गोरा होननानै फासिनानै थानाङा दहायनो माखासे बिबुंथिगिरिफ्रा बुंलांखाबाय जे इट्स एन एभ्रि कम्पिटिटिभ एग्जाम इज भेरि टाफ एग्जाम जेरावहाय थांनाय बोसोरनि जुदि डाटाखौ नायोबा नीट एग्जाम जिथु नीट एग्जाम होनो मेडिकेल कर्सनि माबे एन्ट्रि लेभेल एग्जामखौ नेशनेल एलिजिबिलिटि एन्ट्रेन्स टेस्ट होनो ठीक আছে बिनि एप्लाइआ जायफ्रा बेयाव जुदि हायार सेकेन्डारि साइन्सआव दङबा बिसोरो एप्लाइ खालामनो हागोन बे मासनि फेब्रुवारियाव फैबाय थानाय फेब्रुवारि मासावहाय
बेनि एप्लिकेशन फर्मखौ बिसोरो साइटआव आपलोड खालामगोन माने सो एग्जामा एभ्रि इयारनि फार्स्ट सानडे अफ द मे माने मे मासाव फार्स्ट उइकनि प्रथम सानडेयाव जायो एग्जामा अल ओभार इन्डिया मोनसेल' एग्जाम जायो सो थांनाय बोसोरनि डाटायावहाय अल ओभार इन्डिया नीट एग्जामखौ होदोंमोन अलमोस्ट 23 लाख स्टुडेन्ट्स बेनि गेजेरावहाय क्वालिफाइड जायो अलमोस्ट माने 59,000 स्टुडेन्टआ क्वालिफाइड जादोंमोन माने मेरिट लिस्टआव फैदों आरो काट अफ मार्क्सआव थादों आरो आसामाव केन्डिडेट जादोंमोन नीट एपियार्ड केन्डिडेटआ टटेल 45,000 स' 45,000 निफ्राय थांनाय बोसोरनि डाटासिमावहाय only 1,500 students can get the admissions माने सीट केपासिटी 1,500 ल' दंमोन माने स' रेशियोखौ नायदो माने केन्डिडेटनि एपियार्ड आरो इनटेक केपासिटी स' इट्स ए वार्स डिफारेन्स माने बुंनो थाङोबा बे गोरा आरो मोननो थांनायाबो एसे टाफ जायो स' दायो नीट परीक्षा होनो थाखाय जों मा एलिजिबल क्राइटेरिया नांगौ बेखौ आं फंनैसोल' बुंगोन प्रथम नों हायार सेकेन्डारि साइन्सआव फरायनांगोन 10+2 खौ नों हायार सेकेन्डारि साइन्सआव दहाय सासे हिमालय सारा बुंलांखाबाय डक्टर फरायनोबा नोंनाव फिजिक्स केमिस्ट्रि कम्पालसारि आरो बाय'ल'जि थानांगोन एसे एडिशनेल स' बेयावहाय टटेल मार्क्स पेटार्नआ जायो 720 मार्क्सनि नीट एग्जामनि मार्क्स पेटार्नआ जाबाय टटेल 720 कुइसना जायो 180 180टा 180 कुइसनाव टटेल मार्क्सआ थायो 720 इट्स 4 मार्क्स माने इच कुइसन केरिं 4 मार्क्स आरो जुदि नेगेटिभ मार्किं दं मोनसे भुल एन्सार खालामबा नों बेयाव माइनास जागोन आरो स' फिजिक्सआव 45 मार्क्स केमिस्ट्रियाव 45 मार्क्स आरो बाय'लजियाव 90 मार्क्स थायो टटेल कुइसना 180 स' काउन्सिलिं लेभेला जायो अल इन्डिया काउन्सिलिंआवहाय मेडिकेल काउन्सिलिं कमिटि होननाय मोनसे कन्टेक्ट खालायो स' बेयाव केटेगरि हिसाबै अल इन्डियानिफ्राय 15% जोंनि आसामाव सिट रिजार्भेशन्स थायो ओमफ्राय माखासे 85%खौ जोंनि डाइरेक्टर मेडिकेल एजुकेसना काउन्सिलिं खालायो ठीक আছে आरो एसटी हिसाबै जिहेतु बेयाव जों एक्सक्लुसिभलि जों बर' मानसियानो दं जोंनि एसटी हिसाबै जोंनि रिजार्भेशन मोनथिगौ ना कम्पिटिटिभ एग्जामाव बेसेबां जायो जोंनाव 10%ल' थायो स' 100 जनाव जों 10 जनल' मोनगोन माने जुदि माने एग्जाम्पल होयोबा 100 जनाव जों 10 जनल' मोनगोन आरो जोंनि एसटी रिजार्भेशनाव only 10% इन दा कम्पिटिटिभ एग्जाम्स बा जिखुनु इन्टारभिउ जिखुनु माबा साख्रिनि इन्टारभिउआव जोंनाव 10% रिजार्भेशनल' थायो ठीक আছে दा बे जाबाय नीटनि एग्जामजों नोङो मा काउन्सिलिं एटेम्प खालामनो हायो साप'ज बेयाव पास जानो थाखाय नोंनि मेक्सिमाम 40 पार्सेन्टाइल होनो पार्सेन्ट नङा खिन्थु पार्सेन्टाइल स्कर बेस पार्सेन्टाइल होनो बेखौहाय साप'ज सासे केन्डिडेटआ मेक्सिमाम मार्क्स मोनदों 650 बा 650आव बे 650खौ हाइएस्ट मार्क हिसाबै लागोन योर मार्क्स नों बेसेबां मार्क्स मोनदों साप'ज नों 50 मोनदों 500 मोनबाय ओमफ्राय मेक्सिमाम मार्क्स जाय स्टुडेन्ट मोनदों बे 650 योर मार्क्स डिवाइडेड बाय मेक्सिमाम मार्क्स दैट फर द स्कोर मार्क्स माल्टिप्लाइ बाय 100 बे जिखिनि पार्सेन्ट फैयो बेखौ पार्सेन्टाइल होनो माने स्कोर बेस पार्सेन्टाइल बेयाव नोङो मेरिट लिस्टआव फैनो थाखाय मिनिमाम 40% नांगौ जायो एसटीफ्रा आरो जेनेरेलफ्रा 50% ठीक আছে स' थांनाय बोसोरनि रेंकखौ नायोबा जोंनि क'क्राझार मेडिकेल कलेजावहाय आउट अफ 720 माने नों मार्क्स मोननोबा मिनिमाम बे बोसोरनि काट अफआ जादोंमोन 363 माने एभ्रि एग्जाम पेटार्न मालाबा एग्जाम पेटार्न गोरा जायो गोरलै जायो स' एग्जाम पेटार्नखौ लानानै काट अफ मार्क्सआ मालाबा भेरिएबल जायो एबारनि एग्जामा एसे टाफमोन बेखायनो काट अफ मार्क्सआ 363 सिम फैदों आरो स' बे आरो बेनि आगोल बोसोरनिखौ नायोबा 453 एसटीनि काट अफ मार्क्सआ 453 आउट अफ 720 स' थांनाय बोसोराव बिट हाई बेखायनो जुदि 720 नि गेजेराव नोङो जुदि 350 निफ्राय 400 नि गेजेराव मार्क्स मोनदोंबा देन इउ आर भेरि सियर जे नों सिटखौ अबेबा नङा अबेबा मेडिकेल कलेजाव मोनगोन आरो बे जाबाय एमबिबिएस आरो जुदि एमबिबिएसआव सिट मोनाबा नों नेक्स्ट बिडिएस अपसन खालामनो हायो बेचेलर अफ डेन्टेल सार्जारि जोंथ' बुङो बे नीटनि थ्रुयैनो थाङो बिनि उनावहाय थाबाय ओरै आयुर्वेदिक बेचेलर अफ आयुर्वेदिक मेडिकेल साइन्स बिनि उनाव थागोन बेचेलर अफ हमिअपेथिक मेडिकेल साइन्स बे मोनब्रै केटेगरिखौ नों नीटनि थ्रुयै एभेल खालामनो हायो आल्टिमेटलि कर्सआ 4.5 years 4.5 बोसोर जायो आरो 4.5 बोसोर जोबखांनायनि उनावहाय
internship जाबावो so one total course जाबाय 5.5 years बिनि उनावसो नोङो एसे established doctor जानो हागोन आरो so एसे brief बे जाबाय एसे brief नों माबोरै entrance खौ qualify जानानै माबोरै doctor जानो हायो आरो बेनि मोनसे entrance निफ्राय नोङो MBBS आव मोनाबाबो BDS आव थांनो हाबाय dental हाथाइनि doctor जायखौ होनो जुदि by chance dental आव मोनाबा नों आयुर्वेदिक आवबो थांनो हाबाय आयुर्वेदिक आव मोनाबाबो नों homeopathic आव option लानो हायो आरो ঠিক আছে so फैबाय थानाय समाव जिकुनु मेडिकेल कलेजनि रेटआ बारायलांगासिनो दं so आरो सिट केपासिटियाव बारायलांबाय थागोन so बेखायनो गोसो गुदुं जायफ्रा फरायनो गोसो बिथांमोनखौ आं खावलायो फासयना थानाङा नाजानायखौ मालाबो फेलें खालायनाङा नोंनि थांखि आरो नाजानायखौ जेब्लाबो गोथारै नाजालांबाय था मोनगोन नाव दहाय हिमालय सारा बुंलांदों मानसिनाव मोननै प्लेन थानांगौ प्लेन ए आरो प्लेन बि इन केस जुदि नोङो मेडिकेल साइन्सआव फरायनो नागिरदोंमोन जेरावहाय आं पेरामेडिकेल साइन्सनि माखासे कर्सखौ खिन्थानि बेयाव मोनाबाबो नों आं बिएससि नार्सिंखौनो फरायनोसै बा पेरामेडिकेल जिखिजा टेक्निकेल कर्सखौ फरायनोसै बेबायदि अपसन लानो हागोन आरो दा बिनि थाखाय क्राइटेरिया सेम आजिखालि नार्सिं फरायनोबा हौवाफ्राबो फरायनो हासै it's eligible from both the sex except माने किबा except गैया किन्तु except ANM course आरो GNM course बादै ANM आरो GNM course बादै माखासे केटेगरि जिखिनि दं पेरामेडिकेल साइन्सआवहाय बेयो माने साइन्स स्ट्रिमनि जानांगोन क्लास 12 स्टेन्डार्डआ बुजिदों so class 12 स्टेन्डार्डखौ जाय BSc साइन्सआव लानानै फरायदों बिसोरो पेरामेडिकेल साइन्स जेरैहाय बी फार्म थाबाय बी फार्मासि थाबाय डी फार्मासि बेचेलर फार्मासि डिप्लोमा फार्मासि BSc नार्सिं बिनि उनावहाय आदार टेक्निकेल कर्सेस जेरैहाय लेबरेटरी टेक्निशियान बिनि उनाव थाबाय फिजियोथेरापि ICU टेक्निशियान OT टेक्निशियान बिदि अनेक जानानै 14तासो पेरामेडिकेल कर्स दं बेखौ नोङो बिसिनि कर्सआ डिप्लोमा कर्सआ बोसोरनै आरो बेचेलर कर्सआ बोसोरथाम so within a very short span of time बोसोरनै बोसोरथामावनो नोंसोरो गावबागावनि जुदि केरियारखौ थाब लुगैदोंबा थाब आराम लुगैदोंबा so नोंसोर बेखौ चुज खालामनो हायो मेडिकेल कर्स फरायनो थाखाय डक्टर फरायनोबा नोंहा फिजिकेलि मेन्टेलि नों प्रिपेयार जानांगोन इट्स ए लं कर्स आरो MBBS फरायखांनानै नों MBBS आव थाबथाया बिनि उनाव नों आरो आजिखालिथ' जि कम्पिटिटिभ जुग आरो माने स्पेशलाइजेसन खालामनांगौ जायो स्पेशलाइजेसन खालामनोबा नों एगेइन बोसोरथामाखौ फरायबावनांगौ जायो एगेइन नों माने इन्ट्रेन्स होबावनांगौ जायो जा टटेल फुल प्लेजेड सासे डक्टर जानोबा with MBBS and MD बा MS whatever नों मिनिमाम 10 years जानांगोन माने 10 years सर्भिस 10 years नों स्टाडि खालामनांगोन बा तपस्या खालामनांगोन आरो so किन्तु नैबे जिखिनि पेरामेडिकेल कर्सनि एग्जाम बिसोरो all courses will be conducted by Srimanto Sankordeb University of Health Science आरो जोंनाव बहुतानो क'क्राझार मेडिकेल कलेजाव बहुतानो साख्रि बिनो थाङो माबोरै बिनो थाङो ANM फरायनाय GNM फरायनाय बबेनिफ्राय फरायनाय सार्टिफिकेटखौ नायबा अबा ससाइटिनिफ्राय फरायदों अबा NGO नि आन्दाराव फरायदों किन्तु बेफोराव लाब गैया आं स्ट्रिक्टलि सोरबा गाज्रि मोनबाबो आं बुंगोन बेफोराव नोंसिनि डिग्रिखौ लानानै आरो नोंसिनि समखौ बरबाद खालायनानै बेफोरो लाब गैया खारन नोंसिनि सार्टिफिकेटआ जेबो भेलु गैया बेयाव until and unless Srimanto Sankordeb University बा नार्सिं काउन्सिल अफ आसामनि आन्दाराव बा नार्सिं काउन्सिल अफ इन्डियानि आन्दाराव नोंसिनि रेजिस्ट्रेसना गैयाबा नोंसोरो बेखौ जेबो एभेल खालामनो हाया बा नोङो नार्सिं फरायदोंबाबो टेक्निकेल कर्स फरायदोंबा बेखौ जों एक्सेप्ट खालामनो हाया मानो होनबा ओरैबायदि पलिउसन जादों गेजेराव अनलाइन एग्जाम होनानै सार्टिफिकेट लाना फैयो मा फरायदों बिफाम सोरबा माबा फरायदों BSc नार्सिं फरायदों किन्तु अनलाइन एग्जाम होनानै माबा सार्टिफिकेट लाना फैयो बाहेरानि माबा नाम इउनिभार्सिटि किन्तु बिसोरो फैसा होनानै माखासे डिग्रिखौ सार्टिफिकेटखौ लाफैसै ओमफ्राय साख्रि एभेल खालामसै बेबायदि बहुत हाबनानै दं किन्तु सरकारा बिसोरखौ दा दिहुनफिननो नाजागासिनो दं माने बेलेग लेभेलाव विभिन्न लेभेलावहाय एनालाइसिस सोलिगासिनो दं जिनो हक बेफोरनि सोरनिबा थुलुंगायाव बेयाव फरायदो खम खरसाव जागोन न'नि खाथियाव जागोन बिदि साननानै गोसो गुदुं जानानै बेफोराव गावनि माबाखौ समायखौ बे गावनि बेसेन गोसा माने जिउखौ बरबाद खालामनो नाङा आरो खारन नों जेरावबो गभर्नमेन्ट हक प्राइभेट हक जेरावबो नों एभेल खालामनो हाया साख्रि बेखायनो लासै लासै मा खालामदों बाहेरानिफ्राय इसिबां डिग्रि लाना फैदों बेलेग एपार्ट फ्रम दा बेलेग इउनिभार्सिटिनिफ्राय आसाम Srimanto Sankordeb इउनिभार्सिटिया मोनसे एग्जिट एग्जाम फाथिनो नागिरदों माने बेफोराव बे एग्जिट एग्जामाव क्वालिफाइड
जाबासो जोंनि इउनिभारसिटिया बिसोरनि रेजिस्ट्रेसन होगोन आरो बिसोर फराय 3 बोसोर 4 बोसोर फरायना फैनानै क्वालिफाइड जानो थाखाय आरो मोनसे एन्ट्रेन्स एग्जाम होबावनांगोन आसामाव बेखौ खालायनो माने सरकारा पलिसि खालायगासिनो दं इउनिभारसिटि लेभेलाव बे मोनसे टेकनिकेल खोथा आरो सिंनि खोथाखौ आं बुंदों जा बहुतानो जोंनि बेयाव दङ खोमा जायगायावबो बुंनो थांदोंमोन बा आं बुंदों मिथिला खिन्थु बेबायदि ससाइटिनि आन्दाराव एएनएम बा जिएनएम बा टेकनिकेलफोरखौ फरायनो खारन नोङो जि फरायदों नोंनि लामाखौ क्लियार लाखिनांगोन जाहाथे आं बे सार्टिफिकेटजों आं इयुनाव माबा मोनसे एप्लाइ खालामनो हागोन सरकारि साख्रि हक whatever any institution माने भेलिड जानांगोन बे सार्टिफिकेटआ बुजिबाय स' बेनो एपार्ट फ्रम बे मेडिकेल कर्सनि फिल्डआवहाय मेडिकेल साइन्सआवहाय मा कर्स थायो एपार्ट फ्रम द डक्टर बेनो ब्रिफलि आं एसे गुसुङै बुंबाय सोरबाफोर बुजियाखैबा बे सेसननि उनाव आंखौ लोगो हमनानै रायलायनो हागोन जायफ्रा डक्टर जानो गोसो बा डक्टरनि अनगायैबो जुदि नार्सिं फरायनो गोसो नार्सिं फरायनोबा मा फरायनांगौ मा खालायनांगौ बेनि सोमोन्दै एसे आरो बुजियाखैबा आंजों मिटिंनि उनाव लोगो हमनानै आंजों रायलायनो हागोन आरो एनिथिं एनि हेल्थ इसु आं क'क्राझार मेडिकेल कलेजावनो थायो एक्सुवेलि आंनि माबाया डिजिगनेसना एसे गोरोन्थि जादों आं प्रफेसारसिम सहैथ'वाखै एसिस्टेन्ट प्रफेसार स' एसिस्टेन्ट प्रफेसार जान आंनि डिपार्टमेन्टआ पेथलजि माने बुंनो थांबाय जे जिखिनि माने स्टाडि अफ द डिजिज जायखौ बुङो बेमारखौ नायबिजिरग्रा आंनि डिपार्टमेन्टआ माबा मोनसे जेरै टेस्ट होयो हक बा बाय'प्सि होयो हक बा जिखुनु एनि एभरि लेभेल अफ टेस्टिं जोंनि बिभागा बे आरो स' नोंसोरो दहायनो बुंलांखादों एनि हेल्थ इसु नोंनि देहाया थांखिखौ होसोनाय समावहाय गासैबो नोंनि देहा मोदोम गासैबो थिग थानांगोन सबसे नोंनि देहाखौ नों जोथोन लानो रोंनांगोन नोंनि जानायनिफ्राय नोंनि उन्दुनायनिफ्राय स' गासैबो नोंनि बे साइकेला फिजिअलजिकेल साइकेला जुदि नर्मेल जाबासो नोङो कनसेन्ट्रेसन बारायो माने फरायनो हानाय बा साननो हानाया बारायो बेखायनो एनाफ स्लिप एनाफ निउट्रिसन्स गाज्रि बेसाद जानाङा गाज्रि मुवा जाना होननानै दहाय मिस्टार सरन नार्जारि बिथाङा बुंलांखाबाय मोजाङैनो बुंदों आरो बेबायदि बेटारि नोंसिनि गेजेराव दिनै एस रिसर्स पार्सन नोंथांमोननि गेजेराव नुजाफैदों स' इउ आर भेरि लाकि एनाफ बिथाङा जे गावनि एक्सपिरियेन्सखौ एथ' मोजाङै बुंलांबाय आरो साक्सेसखौ माबोरै एचिभ खालामनो हायो स' बेयाव आरो फ्रम जिथु सेमिनारनि जिथु टपिक सिमां आरो सिमांखौ जाफुंहोनायनि मोनसे थुलुंगाखांनाय सावरायमेल बेखिनि सायावहाय बिथाङा जिखिनि बुंलांदों दहाय बे खेबजेननायाव आं बेखौनो एनाफ होननानै सानो आरो जायफोरा बारा बुंनायनि माबा प्रेक्टिस गैया बेखायनो थाबथायो जायखिजाया आं मोनसे स्ल'गानथ' नङा मोनसे फर्मुला होनो नागिरदों साक्सेस आं मोनसे प्रिपेयार खालामना लाबोदोंमोन बेनो जाहैबाय मोनथाम मानसिना बे बुस्थुखौ अलरेडि बुंलांखाबाय बिबुंथिगिरिफ्रा साक्सेसखौ माबोरै मोननो हायो बा जिहेतु नोंसोरो एक्सपिरियेन्स सोरबा मेडिकेल एक्सपिरियेन्स सोरबा इन्जिनियार एक्सपिरियेन्स सोरबा सिभिल सार्भिस एक्सपिरियेन्स जानानै दं स' बेवहाय गासिबो लेभेलावनो एप्लाइ जागोन नयिं वाट टु डु नयिं हाउ टु डु एन्ड नयिं हाउ वेल इउ आर डुइं and where you want to go, where to go, and always try to perceive the significant challenges and skills, and always being away from the distractions. Best satta point ko gosoaw lanani judi bujinani judi आवगायलाङोबा so then sure रावबो each and every levelआवनो बे applicable जायो आं suppose साख्रि मावगासिनो दं आंनि साख्रि मावनाया बा आंनि गथ'फोरखौ फोरोंनाया आं गथ'फोरखौ माबायदि फोरोंदों बा आंनि एपार्ट फ्रम आंनि डिपुटि सुपारिनटेन्डेन्ट पस्टखौ आं माबायदि फालिदों माबायदि मेइनटेइन खालायदों बेखौ आं मिथिग्रोनांगोन जेरैहाय नोंसिनि स्टुडेन्ट लाइफआवबो दिनै आं मा फरायगोन देट हेज टु बि डिटारमाइन फार्स्ट नों मा फरायगोन दिनै बा आं मा फरायगोन दिनै बेखौ नों डिसाइड खालाम दिनै आं साप'ज बाय'लजिखौनो फरायगोन बाय'लजि फरायनानै मोनसे टारगेट लादों आं 30टा एमसिकिउ बा 30टा माने माल्टिपल चइस कुइसनखौ आं माने सल्भ खालायगोन दिस इज नयिं व्हाट टु डु आं मा मावगोन खिन्थु आफ्टार नों फरायनायनि उनावहाय नों मोनसे फैबावबाय सोंनाय नयिं हाउ टु डु नों बेखौ माबोरै खालायदों बेखौ मावनायनि थाखाय नों माखासे नोंनाव साप'ज मोनसे प्रब्लेम सल्भ खालामनो थाखाय नोंनावहाय मोनसे
थानांगोन जे फिजिक्सनि मोनसे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय आंनाव बे फर्मुलाया आंनि माथियाव थानांगोन स' नयिं हाउ टु डु माबोरै मावगोन बेखिनि गियान आंनाव थानांगोन आरो नयिं हाउ वेल आर डुइं नोंखौनो गावखौनो एसेस खालामनांगोन जे आं जे 30टा कुइसन आं सल्भ खालामबाय बे गोरोन्थि जादों ना राइट जादों ना रं जादों that has to be assessed बेखिनि खालामबा जागोन जुदि नोंनाव मोनसे मटिभेसन फैगोन माने जुदि जायाखैबा आरो नों मानो रं खालामगोन बे एसेस खालामबाय आरो बेनि एन्सारखौ नों नायनानै अब्ला बुजिबाय बिदिसो मोनबाय बिदि नङा बिदिसोमोन जास्ट लाइक देट गावखौनो एसेस खालामनो आरो लास्टआव नयिं वेयर टु गो नों बबेखि थांनो दा माने मोनसे साबजेक्ट जोब्बाय एज ए स्टुडेन्ट लाइफखौनो कनसेन्ट्रेट खालामना बुंदों आं बबेसिम थांगोन नों बा साप'ज नों मोनसे साबजेक्ट फरायखांनायनि उनाव नोंनाव मोनसे प्लेन शिडिउल थानांगोन जे नेक्स्ट साबजेक्टआव आं बे उमुक साबजेक्टखौ आं फरायगोन रिभिजन खालामगोन दिस इज द टार्म नयिं वेयर टु गो बेबायदि मोनसे रिदम थानांगोन आरो पारसिभिं सिगनिफिकेन्ट चेलेन्जेस जे कम्पिटिटिभ एग्जामावहाय जेब्लाबो गोरानिफ्राय गोरा फैबाय थायो कुइसनफ्रा स' नों इजि कुइसनखौ नों इगनर खालामनानै हायै कुइसनफोरखौ ट्राइ खालामनो हायै कुइसन गोरा कुइसनफोरखौ सल्भ खालामनो अलवेज नाजा दिस इज कल्ड पारसिभिं सिगनिफिकेन्ट चेलेन्जेस माने लाइफआव बे स्टाडि लाइफआव बे फैगोन चेलेन्ज हिसाबै फैबा बेखायनो गोरा कुइसनखौ नों सल्भ खालामनो नाजानांगोन आरो गोरा कुइसनखौ सल्भ खालामनो थाखाय नों माखासे स्किल डेभेलपमेन्ट नांगोन सिगनिफिकेन्ट स्किल्स खम टाइमाव नोंखौ बोरै सल्भ खालामगोन दिस इज द स्किल्स आरो चेलेन्जेस एन्ड स्किला जुदि बेलेन्स जायोबा देन यु विल अट'मेटिकलि बिल्ड द कनफिडेन्स नोंनि थांखि आरो नोंनि माबाखौ कनफिडेन्स लेभेल जुदु कनफिडेन्स लेभेलखौ मा होनोमोन बर' कनफिडेन्स लेभेल माने नोंनि गावखौनो नों माने गोरायै बुंनो हागोन माने आं हायो माने कनफिडेन्स बे लेभेला अब्ला नोंनाव फैगोन आरो जे आं बेखिनिखौ हायो बे आंनि थाखाय बारा इजि बा गोरा बुस्थु नङा लास्ट एन्ड नट द लिस्ट फाइनालि अलवेज बिं अवे फ्रम द डिस्ट्रेक्सना मा दानि नोंनि स्टुडेन्ट लाइफआव साफ्रोमबोनि आखायाव मबाइल थायो नंगौना नङा स' नोंनि फरायनाय समाव नोंनि टाइम फ्रेमखौ ओरैबायदि खालामनाय जाला जाहाथे आंखौ एनिथिं इट मे बि एक्सटार्नेल अर इन्टारनेल वाट एभार जाहाथे बेफोरो नोंखौ डिस्ट्रेक्सन खालामनो हाया माने डिस्ट्रेक्सन खालामनो हाया फरायनायनिफ्राय आं डाइभार्ट जानो हाया बेखिनि समाव आं फरायबाय थागोन मबाइलफोरखौ साइलेन्टआव ला माने साइलेन्ट मदाव दोन आरो बिदि मोनसे नेम खालामनो हायो आरो दहाय हिमालय सारा बुंलांदों मोजाङै डिस्ट्रेक्सनखौ नों माबोरै एभयड खालामनो हायो सारा मोजाङै बुंलांदों स' बे बुस्थुखौ जुदि बे 7टा बुस्थुआ जुदि मोनसे फ्ल' मोनसे रिदिमाव थाङोबा अब्ला नोंखौ रावबो डिस्ट्रेक्सन खालामनो हाया खारन दिनैनि साप'ज बे प्रग्रामा जे जाफुंदों सानसेनिथ' जाफुङाखै 6 मासनि गेजेरावनो मोनसे प्लेन एन्ड मटिभजों थांनानैसो दिनै बे मोनसे प्रग्रामा बे एथ' गिदिर पेन्डेला जाफुंनो नङा नङा स' मोनसे फ्ल'आव बिसोरो खामानि मावबाय थादों मोनसे डिफारेन्ट लेभेलाव सेमिनार जादों मोनसे डिफारेन्ट मिटिं जादों डिफारेन्ट साब कमिटि जादों स' दिस इज जास्ट लाइक एग्जाम्पल आरो फ्ल' मोनसे फ्ल'आव नों माबोरै थांनो हागोन उइदाउट एनि डिस्ट्रेक्सन जायखिजाया बारा गोबाव बुंला गोदान बोसोरनि बयनिखौबो मोजां हामलाय थाबाय आरो फैबाय थानाय समा नोंसिनि थाखाय आरो मोजां जायो आरो बयनिबो जिउआव गोजोननाय आरो साक्सेसफुल फैयो आरो आसा खालामो साफ्रोमबो बेयाव नुजाफैनो हानाय स्टुडेन्ट फंबाय बिनानावमोना जाहाथे जाथिनि बा हारिनि जानानै सासे सुबुं सम्पद हिसाबै गसंनो हायो खारन नोंसिनि देरगानाया नोंसिनि न'खरनिल' नोंसिनि साक्सेस बा नोंसिनि जाफुंसारनाया नोंसिनि न'खरनिल' नङा ओनसोलनिबो जागोन आरो गतै माहारिनिबो जागोन आरो गतै जों बर' जाथियानो मोनसे गोग्गासार आरो गेरेमसा हारि होननानै जों गावखौनो बुहुमनि सिगाङाव गसंथिनो हागोन आरो आसा खालामबाय फैबाय थानाय समाव जिखिनि स्टुडेन्टफोरनि जमा जादों इन्जिनियार कलेजखौनो बुं CIT खौनो बुं क'क्राझार मेडिकेल कलेजखौनो बुं बिनिनो सासे स्टुडेन्ट हिसाबै स्टुडेन्ट जागोन बा स्टुडेन्ट नुजागोन होननानै आरो आं लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय भगबाना आनान गसाया नोंसोरखौ बोर सारस्रिदों नोंसिनि जिउआव जेब्लाबो जाफुंसारनाय फैदों बेखौनो मिजिंथिनानै आं आंनि सुंद' बिबुंथिखौ बेयावनो फोजोबजाबाय